नांथानानै थाजोब्बाय। ओमफ्राय दाना केजिया मा होनो मा होखांबाय ने ओमफ्राय दाना जोंहा केजिया मा होनदों लाइक होबाय लाइभ होग्राया बिदि जायो। रायनांला होमबाबो रायबाय थायोब्रा इसोरो थोद आं बायोलै बिदिबा दुखु मोनो आङो। हनै बिफुल आगै आंखौ रायगासिनो मेगन नुवा होननायखौनो रायबाय थायो। गावजों गाव एसे फरायथ' होनखाबाय थेवबो रायबाय थायो आगै बिफुल। ओमफ्राय दानिया जोंहा आगै बिफुलालाय माथो रायालाय आंखौलाय। गैया आब' होनबाय हो। मा होनखोथाय आगै जोंहा गैया ना मा होनखोथाय सनाया। बेखौनो सिनायबावला नै सना आङो। गैया आब' होनबाय ने। ओमफ्राय दानिया देबाल सनाफोर गावजों गाव एसे फरायथ'लाय मेगन नुयियावलाय माथो जादों। मेनलेटसो नुजोब्बाय आं। मोनसेखौमानि सिनायला आङो। बेबायदि टाइमाव बिदिनो जायो ओमफ्राय नै दा एसे फासथा बारबाथाय फुरा साफा नुसै आङो। दा नै एसे एसे साराय फासथासो बा दोनहां दोनहां टाइमबाथाय बिराद क्लियार नुबाय मेगना। जेबो साननाङालै सनाफोर दे गाज्रि मोननो नाङा दे गावजों गाव एसे फरायलाय सनाफोर गावजों गाव एसे रायलायथ'। सोर सोर सफैदों welcome खालामनो हाला मानसिफोरखौ रावबो सिनायथायला सनाफोर। आं ओंखायनो मोनायावसो होनोसै खोमा मोनायावसो माथो साफा नुलायलाङो। मोनायाव होयोबा खालि रायलायनायल' रायलायनोसै आं कमेन्ट फरायला आङो रावजोंबो। ओमफ्राय दानिया जोंहा जोंहा रिमजिम सफैदोंमोन नामा? रिमजिम आगै मस्ट welcome आगै रिमजिम। आंनि लाइभ स्ट्रिम नुजाफैनो थाखाय thank you very माच आगै सना आगै रिमजिम। ओमफ्राय हेल' आब' होनबाय आगै सना welcome आगै। ओमफ्राय दानिया जोंहा खदाला मा होनदों र' र' नामखौ लिरना साबसक्राइब बानायनि होनबाय। ओंहाय आगै सना आं ब्लुबो होनो हाला सना मा खालामबावनांगौथाय। ओमफ्राय दाना केजिया मा होनदों खानिबाबो खानिबाबो मा होनदों बेयो खम खम लबिया होनबाय बे खम लबिया आयु। असायब' आयु हाबाब होनबाय असायब' मानसिलै बेलाय। खानिया लबिया आरो सोर बुंदों खानिखौ लबिया असायब'। ओमफ्राय दानिया जोंहा सनजिरा मा होनदों रिमजिम निउ भिडिअ नायना होदो होनबाय सनजिरा जोंहा अके होनबाय। ओमफ्राय दाना केजिया मा होनदों रिमजिम आंजों लोगो जादो दे होनबाय। आगै रिमजिमा होनो लाइक दान आब' होनबाय thank you very माच आगै सना। ओमफ्राय खदाला मा होनो सनजिर आंनि सनजिर नोंनि चेनेलखौ नुवाखै होनबाय। नुवाखैनोहाय दाना। ओमफ्राय दानिया जोंहा आगै रिमजिमा मा होनदों दादा सनजिर होनबाय। ओमफ्राय सनजिरा जोंहा मा होनदों ओइ रिमजिम अखा अखा मा होनो कमेन्ट फरायना हो नोंस्रा बिब'नि होनबाय। कमेन्ट फरायना हो होनबाय। मानसि जेव जेव फरायनानै कमेन्ट फरायनो हाया नालाय खारलांजोबो। गाबोननिफ्राय जोंहा टुगिदार होनोसै दे सनजित दे जोंहा अननानै। ओमफ्राय दानिया जोंहा सनजिरा मा होनदों खदाल मानो होनना बुंहरबाय। ओमफ्राय सनजिरा ओमफ्राय रिमजिम होनबाय। ओमफ्राय दाना खदाला मा होनदों मिथिया नोंनि सेन्देल फैयाखै होनबाय। दाना जोंहा बिफुल आगैया मा होनदों जोंहा आब' नोंस्रा मा होनखोथाय जोंहा आगैया नोंस्रा नानिखौबो देखाय सानसे होनबाय। मालाबा देखायगोन र' नानिखौ। आंनि भिडिअ नायबानोथ' नुखाबायना नानिखौ। आंनि भिडिअखौ नायलाय होमबा नानिखौ नुगोन। भिडिअआव दंखायो नानिया। रिल्स मोसानाय मानाय दङ नानिखौ। भिडिअ नाय दे। भिडिअ नायना होदे सना दे। बिफुल आगै जोंहा नायना हो अननानै। ओमफ्राय दाना खदाल आगै जोंहा आंनिखौबो नायना होदो सना दे भिडिअफोरखौ। अननानै एसे सापर्ट खालामदो बिब'खौ बिबाजैखौ खानि खाथि एसे सापर्ट खालामदो नोंसोर सनाफोर। खानियाबो इउटुबार जालायबावदोंसो होननानै अननांगौ दे। ओमफ्राय दानिया जोंहा खदाल दे जेबो नङा खालामनांला होनबाय। सनजित नों खालामहरब्रा खदालखौ नों खालामहर। ओमफ्राय खदालाथ' कमेन्टखौ नुगोन ना ओमफ्राय खालामफिननो हागोन आगै खदाला। र' आं नाजाबावनि र' जायोना जाया र' खेबसे ट्राइ खालामबावनायनि।